लोगोफोर बहुत गोबावनि उनाव नोंथांमोनजों दिनै आं नुजाथिदों आंनि बे चेनेलाव गोबां जाथाय जालांनायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों आरो नोंथांमोना जेबो रिएक्सन लाबोआखै। गोबां जाथाय बुहुमाव जानाय जाथाय आरो बर'फोरनि गेजेराव जानाय गोबां जाथाय नोंथांमोना नुबाय, नाथाय बे जाथायफोरनि नोंथांमोना जेबो रिएक्सन बहुत दिन जाबायाखै, 3-4 माहथ' जायाखै निश्चय, नाथाय मास मोननैयाथ' प्राय जानाय बायदि जाबाय। स' भिडिअ लाबोनो सानबाबो गोबां सानो, भिडिअ लाबोनो सानो, नाथाय बिनसै माने हाया आरो माने नोंथांमोना खारनखौ बुंनानै मा जानो, नङा होमबा? स' सासे इउटिउबाव भिडिअग्रा सुबुं जानानैबा नोंथांमोना भिडिअ लाबोनो हाया, आंनिबो खहा, नोंथांमोनाबो थारैनो माखासे नायनो लुगैबाबो नुनो हायाखै। स' आं मोनसे रिएक्सन होनो सानदों, मोनसे पस्ट नुदों, बै पस्टआ ओरैबायदि, सासे नामा बोरैथाय हाजदा, सुपल हाजदा नामा, बेवहाय मोनसे पोस्ट नुनो मोनदों, नाइफ एटाक बाय 2 Bodo boys on a Santal boy in नागदलबारि लाहटी एरिया। जानो हागौ सोरबा सासे सावथाल सेंग्राखौ बा मानसिखौ सोरबा देगारजों हानानै बा सुनानै गालांदों बेबायदि नामा, आरो बेनि दायखौ माने दासिम सोर मावदों मिथियाखै, सोर बे गाज्रि रोखोमै एटाकखौ सोर खालामनानै थांखो, सोर बेबायदि खालामखो बेखौ मिथियाखै। नाथाय बेखौ मिथियै सिगांनो बे सुबुङा बेवहाय पस्टआव लिरदों जे सानै बर' मानसिया बे खामानिखौ मावदों। बे साननो गोनां, जोंनि बर' सुबुंफ्रा बेखौ साननो गोनां दङ। मानोना नोंथांमोना नुबाय थादों सावथाल आरो बर'फोरनि गेजेराव एसटि करनखौ लानानै जि जाथाय जाबाय थादों बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। गोबां जाथाय जालांगासिनो थादों। गुबुन टाया हम कच राजबंशी बिसोरजोंथ' खोथानि डिबेट जादों, नाथाय बेबादि भायलेन्ट बा बेबादि हाथियारजों गाग्लोबनाय बेबायदि जाथायखौ जों नुवाखै। नाथाय सावथालफोरनि बेलायाव बेबायदि नङा। स' जोबोर थाबैनो बर' आरो सावथालफोरनि गेजेराव बेबायदि मोनसे थासारि जाहांखौ जों नुदों। बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा एसे हुसियारै थानाया मोजां। बे एटाकखौ सोर खालामदों मिथिया, जायानो खालाम मानो, बेयो आसलते बुंनो थाङोबा जातीय खंगर्ग, माने हारिजों हारि जि दावहा नांनाय मोनसे थासारि गोदोबो गोबां जालांबाय, बेबादि थासारिखौ क्रियेट खालामनो हागौ। बेनिखायनो जोंनि बर' सुबुंफ्रा अरायबो हुसियारै थानाया मोजां। आथिखालाव जों गोबां जाथायखौ नुगासिनो थादों, माखासे मेडियायाव फैया, बेनिखायनो बर' लाइमोनफोर, बर' सेंग्रा सिख्लाफोर, नोंथांमोनखौ बुंगोन, नोंथांमोना अरायबो हुसियार थानाया मोजां। बेबायदि नोंथाङा जुदि सावथाल लोगो दों होननानै सावथाल गामियाव थाङाबा खैफोद जानो हागौ, बा सोरबा सावथाल लोगोखौ नोंथांनि न'आव लानानै फैबा बेवहायबो खैफोद जानो हागौ। बेनिखायनो एसे माने बुजा बुजिजों सोलिनांगोन। बे एटाकखौ सोर खालाममारदों मिथिया, जायानो खालाम मानो, बर'आनो जा सोरबायानो जा, बेयो दायनिगिरिखा, बेखौ पुलिसा हमनानै साजा होगोन। बेयो आयेनखौ जिहेतु गावनि आखायाव दैखांना लादों, बे हिसाबै आयेन हिसाबै बेयो साजाखौ मोनखागोन। नाथाय बेवहाय बर' आरो सावथालनि गेजेराव जुदि दाङाबाजि जायोबा, जातीय खंगर्ग माने हारिजों हारि बुथारलायनाय, थैलायनाय, बुलायनाय, न' सावलायनाय बेबायदि जायोबा बेयो जोबोर खहा गोनां। जोबोर सान्ति फैबायमोन, बे सान्तिखौ थारैनो सोरबा फाव फान्दायनानै असान्ति खालामनायनि मोनसे रोखोमनि गोलाव षड़यन्त्र होननानै बुंनांगोन। खारन जिखिनि सान्तिखौ जों नुदोंमोन, नाथाय बे सान्तिया आथिखालाव गैला। जाबायदि आसाम सरकारा बेवहाय एसटि खालामनायनि थाखाय जाबायदि मोनसे माने राय बा मा होनगोन बेखौ, जि माखासे मन्त्रिफोरनि केबिनेट जि कमिटिमोन, जि मन्त्रिफोरनि मोनसे आफादमोन, बिसोर जाबायदि बेवहाय रिकमेन्डेसन लानानै फैदोंमोन, जेबो बिल आइनथ' नङा, बे रिकमेन्डेसन जाबायदि सेन्ट्रेलनो दैथायहरदों, बा दैथाय हरदो हरा बेखौ बुंनो हाला, दैथाय हरनो गोनांमोन, हरबाय। स' बैफोरखौ लानानै जिबायदि मोनसे थासारि नोंथांमोना नुबाय थादों ससियेल मिडियाआव, आथिखालाव नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुनाय जि जाथाय, बेखौ एसेबांबो नोंथांमोना नंखाय नङा जानो हाया बेबायदि दाला, बेबायदि पुरा जानायनि चान्स दङ। खारन बयबो गावनि मोननांगौखौ मोननो लुबैयो, माबा मोनसे मोननो लुबैयो, आरो बै मोननांगौ जुदि नोंथाङा हेंथा जानानै गसङोबा नोंथांनि सायाव एटाकआ जानो हागौ, बर' सुबुंनि सायाव एटाकआ जानो हागौ। बेनिखायनो अरायबो हुसियार जानाया मोजां। दासिम दायनिगिरिखौ हमाखै, बै दायनिगिरिया बर' नंगौना नङा बेखौ दासिम मिथिया, नाथाय बिनि सिगांनो सानै बर' बेबायदि जों मोनसे पस्टखौ नुबाय। बे साननो गोनां, बेवहाय माने बै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनायनि सोलाय बांसिन जातिजों जाति मोनसे नांलायनाय थासारि खालामनो नागिरनाय बायदिसो नांदों आरो बे पस्टखौ। बेनिखायनो अरायबो हुसियार जानाया मोजां। बेखौनो आं रिएक्सन होबाय। स' नोंथांमोना थारैनो बेनिफ्राय माबा मोनसे बुजिनांगौ दं होननानै आं सानो।